मोनसे थांखि लाबाय आरो आं सानदों आंहा फोथायनाय दङ दा बेबायदि सरकारजों थानानै आंनि जि साननाय आं जि मावनो गोसो जादोंमोन बेखौ एसेबाबो मावफुंनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दिनै सोमजिदों बेनिखायनो आं दिनै इउपिपिएलआव हाबबाय। हेल' रायजोफोर खुलुमबाय आरोबाव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय आसा खालामदों नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ होननानै। स' रायजोफोर मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्लानि सिङाव थानाय रायमना नेशनेल पार्कनि साखाथियावहाय मोनसे वाटार रिजर्ट खालामनायखौहाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर। जोबोद मोजांनि बाथ्रा जायफ्रा अफिस सुथि मोनो जायफ्रा रेस्ट लानो सानो गोजोननायखौ हास्थायो बैसोर बायदि सुबुंनि थाखाय दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय रायमना नेशनेल पार्कआवबो फैनानै गोजोननाय लाफैनो हासिगोन। दा नोंथांमोना सावगारियाव नुगासिनो दंखायो बेफोरबायदिया जोंनि बर' हारिनि थाखायबो जोबोद गोनांथार मानोना माखासे सुबुंफ्रा गुबुन गुबुन जायगायावसो थांनानै नायहैयो दा बिनिखायनो गुबुन गुबुन जायगायावहाय थाखा फैसा गारनानै थांस्लायस्लाय गावनि साखाथियावनो फैनानै गोजोननायखौ लाफैनो हासिगोन। दिनै जोङो खोनानो मोनदों बे जे रिजर्ट बे वाटार रिजर्टआवहाय जुदि हाबनांगौब्ला मात्र 300 रांनिल' गोनांथि आरो गथ'फोरनि थाखाय फ्रि बोराय बुरैफोरनि थाखाय फ्रि बावसो अब्ला जोङो जोबोद सुबिदा मोनदों रायजोफोर। थासारिया मोजां जानायनि थाखाय दिनै बिजनेस मावनो गोसो जाग्रा फालांगिरि बिथांमोना हारिनि थाखाय मोजांनि माखासे खामानि मावनायखौ जोङो नुनो मोनदों। बेखायनो बिटिआर गभर्नमेन्टखौबो बाख्नायनांगोन आरो बिजनेसमेन मानसिफोरखौबो जोङो बाख्नायनांगोन रायजोफोर। नोंथांमोना खोनासंदो बिथाङा मा बुंदों। सानै जाखांफुनाय जोंनि बिजनेसमेन मानास बसुमतारी जयन्त बसुमतारी बिथांमोननि नाजानायाव दिनै बिथांमोना बेवहाय रिच वाटार पार्क मुं होनानै गेदेरथार मोनसे पार्क खालायदों आरो बे पार्कआव जों नुबाय जोबोद समायना रमायना बिथांमोना साजायदों आरो आं मिजिं थिदों जोंनि मानसिफ्रा बेफोरबायदि पार्कखौ नायनो थाखाय जोंनि स्टुडेन्टफ्रा जोंनि गार्जेनफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गोबां थाखा फैसा गारनानै जों थांनांगौ जायो गारि भारा लानानै नाथाय जों नुबाय दिनै बिथांमोना मोजां मोनसे सान्थौ आरो सानस्रिनि गेजेरजों बेवहाय बे मानास आरो बिथां जयन्त सानैजों लोगो नांनानै बे रिच वाटारफोरखौ जे खालायबाय बे जोंनि थाखाय जोबोद मोनसे गाहाम खौरां होननानै बुंनो नागिरदों। मानो होननानै बुङोब्ला जोङो दा जोंनि रायजो राजाफोरजों लोगोसे गाव गावनि गथ'फोरखौ एबा स्टुडेन्टफोरखौ बहाय लाबोनानै दसे सम रंजानायनि खाबु होनांगौनि जोङो बे स्कपखौ जों मोननो हाबाय आरो जों मिन्थिगौ जे एन्टायार जोंनि गसाइगाव साब डिभिजनावनो बेबायदि मोनसे पार्कआ बानायफेराखै आरो बानायनाय जाफेराखै। बेनिखायनो बे पार्कआ खालिबोल' बिथांमोननि बानायनायनि थाखाय नामजादा बे जानाय नङा जोंनि थाखाय जोबोद मोनसे हंखा सुंनाय जासिगोन। बेनिखायनो आं खावलायगोन जोंनि खालि बे ओनसोलनि थाखायल' नङा खालि गसाइगाव साब डिभिजननि थाखायल' नङा गुबुन गुबुन जायगानिफ्राय जाहाथे मानसि बिथांमोना दावबायनो बाव फैयो रायमना नेशनेल पार्कआव फैयोबा बिथांमोना नैबे रिच वाटार पार्कआव जाहाथे हाबनो दाबावथों मानोना बे जोबोद मोजां मोनसे समायना नुथायखौ बिथांमोना नुलांगोन आरो जोङो नुदों जे रायमना नेशनेल पार्क जाखांनायनि उनाव बेवहाय जोंनि हादोर सिंनिल' नङा बेवहाय बायजो हादोरनि गोबांफोर दावबायारि बिथांमोनहा बोसोरे बोसोरे फैयो। दा बिथांमोनाबो बेखौनो फिल खालामदोंमोन जे बेयाव फैनानै रंजानाय एसे रेस्ट लानाय रोखोमै माबाफोर जायगाफोर दं नामा बै समाव नाथाय बेफोरबायदि जायगाखौ नुनो हायाखैमोन मोननो हायाखैमोन नाथाय दिनै बायजो हादोरनिफ्राय जाय दावबायारि बिथांमोना फैगोन बिथांमोनाबो बाव दान्दिसे सम बिथांमोना बेवहाय जिरायनायजों लोगोसे बाव रेस्टुरेन्ट दं जानाय थानायजों लोगोसे बहायबो बायदिसिना बायदि मैया टाइपनि खेला एबा गेलेनायखौ बिथांमोना गेलेनो मोनगोन। बेनिखायनो आङो मिजिंथिबाय बिथांमोननि बे हाबाया जोंनि ओनसोलनि थाखाय मोनसे मोजांथार हाबाफारि जाबाय आरो बिथांमोना जेरैबायदि थांखि लानानै बेखौ खालायदों इन फिउचाराव आरोबाव साबसिनथारै बिथांमोना खालायनो नाजागोन होननानै जोंनो फोरमायदों। बेनिखायनो आङो बिथांमोननिसिमबो आरो खावलायबावदों जाहाथे आरोबाव बिथांमोना माखासे आइटेमफोरखौ बारायो आरो जोंनि गोसोफोरखौ जाहाथे बोनो हायो आरो दिनैनि जे गुबै हाबाफारि बे गुबै हाबाफारिया बिथांमोना बे नेशनेल पार्कनि साखाथियावनो रिच वाटार पार्कखौ बेखेवनायनि बे मोजांथार मोनसे हाबाफारिमोन लादों। दिनैनि मुङा जाहैबाय रिच वाटार पार्कआव चिफ गेस्ट स्पेशेलफोरखौ लेंहरनानै दिनै रिबन काट सेरिमनि जाबाय आरो बे जाहैबाय जायगाया रायमना नेशनेल पार्कनि 1 किल'मिटार खाथियाव
बाहाय सिनियर जुनियर ओमफ्राय गथ'फोरनो किड्सनि थाखाय प्रग्रामखौ अर्गानाइज खालामनाय जाबाय बाहाय बिराद रोखोमनि बाहाय एक्टिभिटिस दं जास्ट लाइक फर एग्जाम्पल नोंना स्पीड जाहैबाय वेब जाहैबाय टिउब जाहैबाय आरो बेजों लोगोसे नोंसोर बाहाय प्रोवाइड खालामनाय जागोन कस्ट्यूम आरो बेजों लोगोसे नोंसोरना जाहैगोन फ्लोटिंग डिवाइस नोंसोर बाहाय फैनानै जानोबो हागोन मकटेल जुसबो दङ सो इट्स very wonderful moment for all the people in Bodoland and in the whole world to just visit our Rich Water Park. बाहाय फीसा जाहैगोन नोंना एडाल्टफोरनि थाखाय 300 and kidsनि थाखाय फ्री निश्चय जों खोनादों बेयावहाय मात्र 300 रांल' नाथाय गुबुन स्टेटआव फैनानै नायोब्ला नोंथांमोना मिथिया जानो हागौ सोरबाया मिथियोबो जानो हागौ साउथ इन्डियानि कर्नाटकानि मोनसे बेंगलरनि वान्डारला रिजर्ट्सआव जुदि हाबफैयोब्ला बेयावहाय खमब्लाबो सासेयावहाय 1500 होनानैसो हाबनो गोनां जायो आरो गुबुन पार्क दङ बेयावबो गासैबो फिस होनानैसो हाबनो गोनां जायो जोंनि बिटिआरनि जे नेशनेल पार्क बिनि साखाथियाव दे रिजर्ट्स बानायदों वाटार रिजर्ट्स बेयावहाय अनलि 300ल' बुंदों अब्ला जोङो बेखौलाय मानोथो गिनो दा फैनानै नोंथांमोनाबो गोजोननाय लाफैब्लानो जाबाय जेन' आरोबाव बिनिफ्राय साबसिन जाय रिजर्ट अनारफोर बिथांमोना बानायलांबावनो हानाय बायदि अब्ला रायजोफोर दानिया फै जोङो 4 बोसोर थाहाबनानैहाय सिन्था खालामबाय थानाय बारग' एनडेबिनि सासे दैदेनगिरि जायनि मुङा धीरेन बर' सार दा धीरेन बर' सारा फाइनालि साननै हयै सिन्था खालामै इउपिपिएल पार्टियावहाय आखाइ हमफैबाय बिथांनि थाखाय रोजा साबायखर थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथाङा जे थार सरकारखौहाय सायख'नानै फैदों बबेबा एपिपि बबेबा बिपिएफ बबेबा बिजेपि बबेबा कंग्रेसआव जइन जायालासे बिथाङा डाइरेक्ट गावनि हारिखौहाय सिन्था खालामनानै 34-35 बोसोर दावहा नांखांनायनि उनावबो बिथाङा सिन्था खालामनानै दिनै मोजां सरकारखौहाय सापर्ट खालामनो फैनायनि थाखाय रोजा साबायखर थाबाय अब्ला रायजोफोर दा धीरेन बर' सारा मा खुगा बेखेवदों एसे खोनासंनानै लादो दाना दिनै मोनसे बर'फोरनि गेजेराव जिहेतु राजखान्थियारि हिसाबै पार्टिया मोननैल' बिपिएफआ मोनसे समाव खुंथायाव दङमोन बिथांमोनाबो स्ट्रागल खालामदों बिथांमोननि सेक्रिफाइसआबो इसेल' नङामोन दिनै बेबायदिनो दिनै मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जि सोमावसारनाय आरो एनडिएफबिनि जि सोमावसारनाय बेबो एकदम नेहाथ नङा नंखाय नङा मोनसे गोजौ थाखोनि दिनै मोनसे सोमावसारनाय जादोंमोन आरो बे सोमावसारनाया मोनसे डायनामिक साननायजों दैदेनगिरिफोरजों दिनै बे इउपिपिएल आफादावबो दिनै दङखाय आरो बेबायदि मोनसे थासारिजों दिनै बे थासारिखौ जों दिनै नुदों आरो जिहेतु दासिमहालागै इउपिपिएलआ सरकाराव दङ दिनै 4.5 बोसोर जाबाय जोङो मानसिफोरनि जि एक्सपेक्टेशन जि मोनसे आसा खालामनाय बियो बांद्राय दिनै जायो बे थार बाथ्रा आरो दिनै बेखौ मावफुंनायाबो सरकारनि बाथ्रा किन्तु दिनै खम समनि गेजेराव मोनसे पार्टिया मोनसे गोदान पार्टिया आरो बे गोदान सरकारा खेबसेयावनो गासैबो मावफुंजोबनो हागोन बे दिनै सम्भब जाया बिपिएफ बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बिथांमोनाबो दिनै 15-17 बोसोर दिनै रायजो सालायदों बे 10 बोसोराव बिथांमोनाबो थोजासे गावसोरनि साननायखौ मावफुंनो हायाखैमोन बिनि उनावसो दिनै बिथांमोनाबो फारि खामानि मावनो हादों दिनै इउपिपिएलआ बे 4.5 बोसोराव बहुद मावनांगौ दङ बेखौ मावजोबनो हायाखै आरोबाव जुदि खेबसे रायजो राजाफ्रा मेगन मेसेबनानै बे मोनसे दोलोखौ सापर्ट खालामोबा नेक्स्ट जि मोनसे फैबाय थानाय
इलेक्शन बेवहाय देरहाहोनो हायोब्ला जि मोनसे भिजन दं जि मोनसे मिशन दं बेफोरखौ जाफुंहोनो हागोन होननानै आं सानदों आरो बेबायदि खाबुखौ दिनै आङो सानदों रायजो राजाफ्रा होबावगोन आरो आं बेखौबो आपिल खालामदों रायजो राजाफ्रा बे गिदिर मोनसे साननाय हनाय थांखि हाबाफारि मावफुंनो लानाय बिटिआर बा बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरनि जि आसा आकांक्षा बेखौ जाफुंहोनोब्ला दिनै आरोबाव खेबसे इउपिपिएल पार्टिखौनो ज' जाजाय सापर्ट खालामनानै लानानै फैनांगोन देरहाहोनांगोन सरकाराव फज'फिननायनि खामानि मावनांगोन आं बेखौ सानदों आरो बेबायदि जायोब्ला जोंनि रायजो राजाफोरनि थांखिया बिदिनो जायोब्ला बर'फ्रा मोनसे गोजौ थाखोआव दिनै गाखोबोनो हागोन आंहा बेखौ फोथायनाय दं। निश्चय जों बयबो मिथिगौ धीरेन बर' सारखौहाय बिथाङा बिटिआर एकर्ड जानायनि उननिफ्रायनो बिथाङा सरकारनिफ्राय आनज्रायनानै दङमोन आरो बिथाङा बिपिएफ पार्टिजोंबो एसे सापर्ट खालामनाय जोङो नुनो मोन्दोंमोन नाथाय जानो हागौ बिथाङा साबजानाय मोनाखिसै आरो बिपिएफ पार्टियाव थानानैहाय बेफोरबायदि बर' हारिनि थाखाय जि मावनो गोनां हाबाफारि बेखौ मावनो हानाय नङा साननानै बिथाङा दिनैनि समावहाय इउपिपिएल पार्टियाव हाबबाय जोबोद गोजोननाय मोनबाय बिथाङा जे इउपिपिएल पार्टिखौहाय जगदान खालामदों बिनि थाखाय। अब्ला रायजोफोर जोबथायाव आङो नोंथांमोननो मोनसे भिडिअ दिन्थिनोसै जौ लोंग्रा न'खरनि अबस्थाया माबायदि जायो बेनि सायाव आं नोंथांमोननोहाय भिडिअ दिन्थिनो सानदों। आं डाइरेक्ट भिडिअनि सायावल' बाथ्रा बुंलांगोन नोंथांमोना मिथिखागौ जौ लोंग्रा न'खरा माबायदि अबस्था जायो। दा नैबे सावगारिखौ नोंसोरो नुबाय जानांगौ बे सावगारिया गसाइगाव ओनसोलनि होननानैहाय आङो मिथिनो मोनदों। दा बेयावहाय जोङो सावगारिखौ नायोब्ला बिनि बिसिनि गुसुथिया गेब्रुजोब्बाय मिथिबाय दा गुसुथि गुब्रुनायल'खायसो जुदि बोरैबा बबेयावबा नांनानैहाय जायगायावनो दें थायोमोनब्ला अब्ला खहाया सोरनि जागौमोन गावनिनो खहा गावनि फिसा फिसौनिनो खहा थैजासिम गावनि थाखायनो खहा जागौमोन। जेब्ला जौआ फेगागौमोन अब्लासो सिन्था खालामगौमोन गावनि हिनजावनि थाखाय हयथ' दा सिन्था खालामदों जानो हागौ नाथाय आं बे बाथ्राखौ बुंनो सानदों लोंग्रा सुबुंफोरनि थाखाय आङो बुंनो सानदों आङो लोंनायखौ एसेबां नांजाया रायजोफोर नाथाय जायफ्रा लोंसे लोंनानै न'खराव दावराव दावसि खालामो लामा सामायावहाय मानसिफोरजों हेबग्रां हेबग्रि खालामो नै बैसोर बायदि सुबुंखौ आं मोजां मोना। मानोना लोंग्रा मानसिफ्रा सोरबा सोरबा लोङाब्लानो थानो हाखाया बेनिखायनो नोंथांमोना लोङोब्लाबो सिरि सिरि था गावबागाव न'आवहाय हाबसुनानै था लामा सामा दावराव दावसि न'खराव बिसि फिसाजोंहाय धुम दाखाल बुख्रुब सुख्रुब खालामलायोब्ला बे मोजां नङा। दिनै नोंथांमोना नुदों बेयाव दिनैहाय माखासे बे गामिनि आइजोफ्राबो बिखौहाय बुजायहैदों बिखौहाय बिनि न'खरखौहाय सुस्रांनानै होनो थाखाय बेयावहाय फोरमायहैनायखौ जोङो नुनो मोनदों। बेनिखायनो लोंनायनिफ्राय बा निसा लानायनिफ्राय गोजानाव थानायानो मोजां। स' रायजोफोर भिडिअ'आबो बेसेखिनियानोमोन जुदि नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला हायोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय। गोजोन्थों गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा होब्लानो जाबाय। बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि।